हाय लोगोफोर फुंजों लोगोसे आरो बोसोर गोदानजों लोगोसे आं नोंथांमोनखौ बयखौबो बरायो। जोंहा दिनै पिकनिक जाहैगोन धिरबिलाव। दा जोंहा लोगोजों जों रेडि खालामगासिनो दं। थ' नायलांदो दिनै आंनि लोगोआ मा मा सायगासिनो दं। बाबाबो लाफाल' जेबो गैया। जानो हाया नालाय रावबो। जानो हाया रावबो ओरैनो इन्टारेस्टजोंसो जायै जुयै बुयै बुया जाजोब्बाय नालाय। जोब्बाय नै बेखौ औ अर जरायनो लादो। संसार जागासो सम्पतिखौ लाजोब्बायहाय। गोमाबोबा सासे सासे बुसै दे खेबदोंहाय हाबा गावखौ लाया जाहैथारदों हाबा माबा नै पिकनिक जाग्राफ्रा बुथाया बुथाथार नुवाखै मा मा लाखाखोथानो स्टेन्डबो लाखालायबावबायसो गाखोजोब्बाय थांसै लोगोफोर धिरबिलाव पिकनिक जानो बोसोराव खेबसे जायो नालाय बयबो रंजानायजों बेनिखायनो जोङो जानो थांसै नोंथांमोनहा नायलांदो धिरबिलखौबो माबायदि आंबोथ' खाथिब्लाबो नुफेराखै थांनाय जायाखै अब्लाबो थांसै लोगोफोरजों ज'नो नै गाखोना थाजोब पिकनिक जायो नै दा गुसुथारनो सापागुरि लाबाय नै कमला लाबाय टमेट' लाबाय धिरबिलाव जों थांगासिनो दं खुवा खुनायखाय नुबावासै खुवाथारहाय माथो माइ गायबाय मालाय दानो नुबाय माबायदि माइ बोखाङो नुबाय मालाय ना नै जों धिरबिलनि पिकनिक स्पटआव मोनफैबाय रायजोफोर मोनफैबाय दा जोङो नों आं लाबोनाय लन्दां होमबालाय ओंख्रिल' जानानै थानोसै आग्लायनायखौ जानोसै जोङो बेयाव अर जरायजेनबाय आलु माइरं गासिबो लाबोनाय जिनिसफोरखौ जोङो लाहार फाहार खालामहांबाय सानजौलायबाय फैनाया लेट जादों दानिया नुबाय जानो हागौ फारसेथिं जोङो लाल साहा फुदुंदों आरोबाव अमा बेदरबो हांदों लोगोफोर नायलांदो नै अमा हांगासिनो दं ओंख्रि संगासिनो दं सोरबा दाउ एवदों अमा हांदों सोरबा फान्थाव सावदों सोरबा टमेट'
हांसै खालि सावनायल' दिनै ओंख्रियाना अमा लंथल अमा हांखांबाय दाउ बयलार हांबावनोसै फान्थाव मेनाय टमेट' बाथोन आलु झल लाफा एवनाय ओमफ्राय दाउबो एवनाय दंबावो दाउ एवनाय मटरजों बागुरुम्बा मोसाना फोरबोखौ बाख्नायदो मानोना बि जोंनि सोरजिगिरि हाय लोगो पापरबो लाखिनानै जानोसै लोगोफोर ओमफ्राय नै मिक्सार मोसादो गोरबोजों रंजादो बिनि मुङै रोजाबदो बाख्नायनाय मेथाइ खोन्थादो गासैनोबो ओंखाम जानो लाहार फाहार जाबाय बेबायदिनो फान्थाव बाथोन दाउ हांनाय अमा हांनाय लाफा मैद्रु आलु झल लाफा मैद्रु टमेट' बाथोन धिरबिलाव पिकनिक जाफैदों ओमफ्राय आइटेमानो आलुनिफ्राय लानानै आलु अमा सावनाय दाउ सावनाय टमेट'जों लकेल दाउजों ना बाथोन फान्थाव बाथोन ओमफ्राय ओरैबायदि इन्टारेस्ट मोनबाय जानानै बिराद मोजां मोनबाय बेदरफ्राबो गोजोन जाबाय एसे न'फ्राव दुखु जादोंमोन दा बाहाय थिरांनो थांजोब्बाय गैला जायगाखौ माबादि मोनदों जायगाथ' बिराद मोजां जादों मोसानाय गाखैगोनसै गाखैसै नै गाहायावबो माइ गायो ओरै ओइ औ र' लासै र' लासै ओंखाराबा हाखु दाखु जाया बेफोरो थांनोसै जोङो नै नाव गाखोबाय अबाव थांनो दुब्रियाव दार्जिलिं सालायबाय माबायदि मोनदों लोगोफोर नाव गाखोनानै जों माबायाव थांनो नागिरदों अबाव आङो बांलादेशआव थांसै गाखोदों नाव गाखोदों बम ए दानिया जोङो ओंखारनोसै नै ओंखारबाय दानिया जोङो ज' थांफिनसै नै